खुलुमबाय दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आरो नाना आफादनि बानजायनायाव बाथौ आरज बादायलायनाय हाबाफारियाव आंबो बाहागो लादों। आंनि मुङा श्री रामेश्वर स्वर्गियारी, गामि जयपुर, जिल्ला बिश्वनाथ, बियाब बिश्वनाथ, बैसो 21, रैथि दिंखन, राहा बिनाय आरज। मेथाइनि गिबि सिरि अनसायफैदो। अनसायफैदो बोराइ बाथौ अनसायफैदो बोराइ बाथौ लामायाव संसारनि आगानाव बायदि मैया गोरोन्थिफोरखौ सुस्रांफैदो। माराव माराव गाबज्रिनायखौ खोनासंफैदो। माराव माराव गाबज्रिनायखौ खोनासंफैदो। जों सानस'हाया नोंनि महिमा
जों सानस'हाया नोंनि महिमा जों मिथिमोना नोंनि मावहोमा बावनायाव थिनायाव सिबिनाय हांख्रायनायाव जादोंबोला निमाहा होदो माराव माराव गाबज्रिनायखौ खोनासंफैदो माराव माराव गाबज्रिनायखौ खोनासंफैदो अनसायफैदो बोराइ बाथौ अनसायफैदो रानिगिरि बोराइ बाथौ धुप-धुना सावनानै आलारि बाथि जानानै खुलुमनायखौ जोंनि नाजावफैदो धुप-धुना सावनानै आलारि बाथि जानानै खुलुमनायखौ जोंनि नाजावफैदो धुप-धुना सावनानै आलारि बाथि लानानै खुलुमनायखौ जोंनि नाजावफैदो दहा